थ' खोब दुखुनांथाव खोथा दिनै बर'फोरनि गेजेराव जिबायदि थासारि बे थासारिया खोब मुगैथाव दिनै जों बयबो मिथिगौ बर' हारिया माबायदि आन्दलन खालामबोदों आरो बेखौ दिनै रावखौबो फोरोंनांगौ खोथा गैया दिनै जाय बिथांमोनखौ PIL बिथांमोना होदों दिनै बिथांमोनखौ जों बयबो रोखा रोखा नुबाय दा बिथांमोननि गोसो गोरबो सिङाव मा दङ दिनै बिथांमोना पार्सनेल गावनि खोथाखौल' इन्टारेस्ट लानानै खामानि मावबाय थानायखौ जों नुदों दिनै बिथांमोना नोंगौ जोंनि बर'नि आगुनि साफा साफा मोजां मोजां दैदेनगिरिमोन आरो बेखायनो जों मान होदोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै नुबाय बिथांमोननि आखलखौ गासैखौबो जों रोखा रोखा नुजोब्बाय दिनै जाय बिथांमोननि मुसुखाखौ दिनै जों सावदों बिथांमोना दिनै गासै बर' हारिनि जौगानायनि हेंथा बिथांमोना खामानि मावदों मानो होनब्ला बिथांमोना दिनै BTC एकर्ड खालामबाय आरो सिगाङाव BSC खालामबाय बिनि उनाव जों दिनै BTR खालामदों दा बेहाय गावसोर सिगांनि जों एकर्ड जि खालामनाय बेखौ जों रावबो नेवसियाखै आरो जों बरायदों बयबो आरो दानि BTRखौबो जों मोजाङै बरायनांगौ बयबो आरो दिनै बिथांमोना दिनै गावसिनि ओनसोलखौल' लानानै सिन्था खालामदों बेखौ जों अरायसम नुबाय थादों बिथांमोना आगोलाव सिन्था खालामाखैमोन जे BTC बाहेरनि माखासे बर'फोरनि सिन्थाखौ बिथांमोना खालामाखैमोन जायनि जाहोनाव BTC बाहेरनि बर'फ्रा गोबां माने गाज्रि हालोदाव दिनै गोलैनांगौ जादोंमोन दिनै बेखायनो दिनै गोबां सिन्था खालामनानै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे BTR एकर्ड खालामबाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे NDFनि गोबां फेक्सन आरो लोगोसेनो जा BPOनि दैदेनगिरिफ्रा गासैबो ज' खालामबाय बेनि खालामनायनि जाहोनानो जाहैबाय मा अकल BTCल' नङा BTC बाहेरनि बेसेबां बुहुमाव जेसेबां बर'फोर दङ बे बर'फोरखौ एखे समायैनो जौगाहोनो थाखाय दिनै बे खामानिखौ मावनाय जादों दिनै बिथांमोना जों रोखा मोनसे खोथाखौ बुंनो हायो बिथांमोना बाहेरनि बर'फोरखौ जौगानायनि हेंथायै बिथांमोना खामानि मावदों मानो होनब्ला मोनब्रै जिल्लानि बाहेरनि बर'फ्रा सानफ्रोमबो बिथांमोननि आथिङाव हमनानै हान्थु खरायबाय थानांगौ बे परिबेखखौ बिथांमोना खालामनो नागिरदों आरो जि दिनै मोनब्रै जिल्लानि अनगायैबो आरो मोननै जिल्लाखौ दिनै सोसननाय मा होनो सनितपुर आरो बिश्वनाथ बे जिल्ला मोननैखौ सोसननायाव बिथांमोना गोसो गैया मानो होनब्ला बिथांमोना गावसिनि सिगांनि जि एरिया दं बे एरियाखौ लानानै बिथांमोना बेसे गावसोरनो गोसो बायदियै बेखौ दैदेननो हानाय बे परिबेखखौ लाबाय थानो नागिरदों दिनै बिथांमोना अकल बुंनो नागिरदों अकल गामि दानखावनायखौल' खिन्थु बेहाय सोसननायबो दङ आरो बेहाय माबायदि दानख'नाय माबायदि सोसननाय बिथांमोना मोजां मिन्थिगौ दिनै बेहाय दुलाराय बर' फरायसा आफाद NDF आरो दिनै UBPनि जि एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों गासैखौबो मोजां सिन्था खालामनानै बे एकर्डखौ खालामनाय जादों आरो बे एकर्डखौ जुदि मोजाङै बयबो सापर्ट खालामनानै हमजोबनानै जुदि मावलाङोब्ला बे एकर्डनि गेजेरजों बर'फ्रा गोबां मोनसे मोजां परिबेख मोनगोन आरो जौगानायनि मोनसे लामाखौ मोनगोन दा बेखायनो बिथांमोना दिनै सानसुमा खुंगुर बसुमतारीमोन बायदि आरो दिनै डक्टर मंगलसिं हाज'वारिमोन बायदि दिनै सासे बर' थुनलाइ आफादनि भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोना गोबां नाम दं बेहाय 95 जन दैदेनगिरि बिथांमोननि मुंखौ जों मोन्दों बिथांमोना दिनै सासे डक्टरेट जालायनाय सासे बेसेबां मेलेमजिबिफोरा दिनै एसे फिसा सिन्था खालामनानै दिनै माने एसेबां गिदिर गाज्रि गावनि मुंखौ माने एसेबां गाज्रि हांगार फोनना लाखो दिनै जों आसा खालामदोंमोन जे बिथांमोननि मेलेमजिबिफोरनिफ्राय जों बर'फ्रा मोजां मोनसे जौगानायनि मोनसे लामा मोनगोन होननानै नाथाय बिथांमोननिफ्राय जोङो माखासे गाज्रि परिबेखखौ जों मोनगासिनो दं आरो मोजां जों जौगानाय लामाखौ जों मोनाखै जोङो दिनै बर'फ्रा गोबां दुखु मोनदों जायनि जाहोनाव दिनै गावजों गाव नाथार जानायाव गावजों गाव नेवसिलायनायाव दिनै बर'फोरनि माने महर मुस्रिया गासिबो गाज्रि जालांबाय दङ दिनै बाहेरायाव जेसेबां बर'फोर दङ दिनै गावनि रावखौ लानानै गावनि धोरोमखौ लानानै गावनि धोरोमखौ लानानै गावनि माने गासिखौबो लानानै राजखान्थिखौ लानानै दिनै बेसेबां दुखु खस्थ'आव गोग्लैना दं दा बैबो गासिखौबो दिनै नायनानै मोजां खामानि मावनांगौनि गोनांथि दङ बेखायनो जों बुंगोन जि BTR सक्तिनि जि दफाफोर दङ बे दफाखौ मावनायाव बिथांमोना गासिबो हेफाजाब होनांगौ आरो बिथांमोना दिनै बयबो हेफाजाब होयोब्ला जोंनि बर'फोरनि माखासे राजखान्थि आरो बेसेबां साननांगौ दं सोलोंथाइनिफ्राय हमनानै गासैबो जौगागोन बेखौ जोङो मिजिंथिदों बेखायनो BTR आरो BTRनि बाहेरनि बर' कालचार काउन्सिलखौबो आरो लोगोसेयैनो कार्बि आंलंनि बर'फोरखौ दिनै ST हिल्स मोननायाव जाहाथे बयबो हेफाजाब होयो आरो बे खौसे जानानै खामानि मावोब्ला हयथ' बर'फ्रा बुहुमाव मोनसे बिराद गिदिर मोनसे हारि आरो जौगानाय हारि जागोन बेखौ जों आसा मिजिंथिनो हायो बेखायनो जों बयबो खावलायदों बे दिनैनि बे हाबाफारिजों जाहाथे नोंथांमोना दिनै गासैखौ दिनै हमजलायनानै गोसोखौ हमथालायनानै बयबो मोनसे दोरोङाव फैनानै मोनसे लामायाव फैनानै बयबो गोसोखौ बयबो खौसे लानानै जों खामानि मावनो हायो आरो बे BTR एकर्डखौ मोजां सुफुंनो हायो आरो उन समाव जाहाथे जोंनि साननाय हनायखौ मोजां लाबोनानै जाहाथे मोजां फरायबो लांनो हायो बेखौ जों मिजिंथिदों जों मिथिनाय बायदिबा दुलाराय बर' फरायसा आफादा बेहाय मैखोमै बाहागो लादों आरो जोङो आसा खालामदों जे थांनाय जि दुलाराय बुहुमनाङैनो जि COVID-19नि साग्लोबनायाव जे माखासे जिथु इस्युसफोर बे इस्युसफोरा थाद'नो गोनां जादों जों आसा खालामदों फैबाय थानाय बोसोराव जे नैबे BTR गोरोबथानि जि गोजोन गोरोबथानि दफाफोर दङ बेवहाय
100% जौखोन्दो जोङो मावफुंजागोनखौ आसा खालामदों आरो फैबाय थानाय समाव नै बावैसो बोहैथि दाननि गेजेरावनो माखासे जोंनि बे दफानि गेजेरजों जोंनि थानाय माखासे भेन्सार फरायसालिफोर दङ कलेजफोर दङ बेफोरो जानो थांनायनि लामायाव आरो जों बिटिआरनि बाहेराव दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि गाव हायुङारि जि मोन्थाय बे मोन्थायखौबो जों मोननो थांगासिनो दं दा बेखायनो जों नैबे दा जोंनि जिखिनि गुवाहाटि हाइकर्टआव बिथांमोना केस PIL बिथांमोना जाबसिनदों बेखौ जों गोख्रोङैनो सोंखारिनायखौ बिनिख्रुइ आरो बांसिन जोङो आन्दलन खालामनो राजि दङ दुलाराय आसाम नाङैनो एबसुआ बेखौ मैखोमै बाहागो लानानै जे जोंनि आन्दलनखौ जोङो बिथांमोननि हेंथायै जोङो गसंथानो अरायबो जों थियारि दङ।